তিনি 18/7/2022 ओमफ्राय তিনি इको सानजाजरा तास फुं 9टा 9:30 बाजियाव दङ दा ड्रागन क्रस खालाय दङ ड्रागन बुबार प्राय महैखाय ओ कायसा पिलार 4टा चाराखै कायो आबोनि बिसिङो उ पिलार তিনি যতনসলাই হাইস প্রায় 28টা বুবার মতো বারখা ইংগে আবনো ক্রস খাই দङ आनी लगी दङ आनी आंफायं जितेन बुबाय खरन खे खलायलाय दं माने मो साइजों तो खलायना सम्भव या दामखाय तिनी प्राय 180टा जरा क्रस खायलाय दङ 180टा बुबार क्रस खाय दङ मिया फाइसिं प्राय 30-40टा ओमफ्राय खोना फाइसिं ते माहाय साइज 70टा आंना आसा दङ ओमफ्राय मो अमाहायखाय ड्रागन बुबार न क्रस खायना नांगो अमाहाय खलायखाय बुबार ते बुथाय टिकिया तीन बागे जतसलाय ओ पिलार न जतसलाय बुबार को बां गासा खायो ओ एकटा पिलार प्राय 12 হইতে 13 কেজি बुथाय मानानो हाय आसा दङ आनी ओमफ्राय मो बिसिकनि इंखा मो आनी ड्रागन बागान नरकट आं फेसबुक रिवेन दङ मो आनी ड्रागन नार्सारि बेपार जारा ड्रागन खालायनानै इच्छुक दङ borok ang bai jogajoग खायमानो आनरो चारा दङ अलरेडि जे नांसाक चारा मानो खूब इनकाम सोर्स काहाम रमदि ताबुक आं केजी 400 टाका का फालै दङ वाइसा तमुं ओ मखाय बेलाय कुचुगो अब जेंगति खिसि मा खायसिनाय ओमफ्राय बेलाय कुचुगो माहान लिया काहामको उनुहुलिया ओमफ्राय मो टोटेल एकटा पिलार 12 केजि रक मानान चान्स दङ 12 केजि याफानो 8 केजि रक आबहाय आसा दङ ये बिसिक दामो हिके तो एकटा पिलार मिनिमाम 40 केजि रक ओमहाय आसा आनी खाली रक ओंखाय मो काहामको नुहुरथु गैया ओमहाय जों खायमारो ओमफ्राय प्राय 28टा बुबार बारजाक ओमफ्राय जों ओमहायखो बुबार क्रस खायलाय दं ओमफ्राय क'क्राझार मुं दङ जारा बेकार हायनो दंनाय रक जागा किसी सानि बिसिङो 50टा पिलार जागो वासावनो 8 फुट के काया नय ओमफ्राय 50टा पिलार प्राय 200 चारा ओमफ्राय 200 चारा ओमफ्राय मुटामुटी इनकाम सोर्स गाहाम माननाय ओमफ्राय जारा बेकार तंनाय रक बरक अजागाव याग्रिबै मानो ओमफ्राय 50टा पिलार मिनिमाम बिनि लांमाव थांनान बागै एकटा मानो ओमफ्राय मो बुथाय कैसा र किसा मुन्नान बागै किसा कालार फैका बुथाय थाय दङ बुखुरि फाय दङ ओमफ्राय जारा बेकार तंनाय रक बरक अमाहाय रक खालाय मानो खूब कम समय न बुथाय रक मानो 12 मास 13 मास के मानो इनके मो कैसा है ना नर नम्बर आं फिलिप माने जों दाबो पायाखो जों 10टा 10:30 पायनाय ओमफ्राय नरक तिनि किसा ड्रागन बुबार क्रस खायमानो नरक एथानियो किसा भिडिअ नि मांफलि रिखा आसुकनो हामबाय नरक काहाम मुक्तुरि माने कायतनि हामारि ब्लेसिं माने जत
to nok nukung khakchangma hamari kuplung mani hor kaham.